साहित्य एकाडेमिया माने लिटारारि फरम थायो, ग्रामोलग थायो, सिम्पोसियाम थायो। दा नैबे जाबाय जेनेबा लिटारारि फरम। बे लिटारारि फरमाव साबजेक्टआ जाबाय ओरैबायदि जे थुनलाइनि गेजेरजों बर' समाजाव गोजोन गायसननाय बा गोजोन दानाय बे बेलाखौ लानानै थांनाय बोसोरावनो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुआ खुंनो गोनांमोन, खिन्थु जोंनि बायदि बायदि माने असुबिदानि थाखाय जोंफोर खुंनो हायाखै। देग्लाय जोंफोर खुंदों, जोबोद मोजां जादों। मानसिफोरनि नुजाथिनाय बेवहाय जों पेपार रिडारफोर लाना फैदों साबा। बे साबा गेदेमा बिथांमोनाबो दिनै फरायगासिनो दङ, दासिमबो फरायबाय थादों। माने जिखिनि फरायदों, फरायनाया माने बोरैहाय गोजोन लाबोनांगौ, दा थुनलाइनि गेजेरजों जोंफोर बोरै गोजोन लाबोनो हायो, थुनलाइनि गेजेरजों जों बेवहाय माने सेंग्रा सिख्लानि बिबाना मा, गोजोन लाबोनो साननायाव सेंग्रा सिख्लानि बिबाना मा, व्हाट शुड बी डान बाय द माने युथ। मानोना युथ, टुडेस युथ आर टुमर' आर दा लिडार्स होनना बुङो। दिनै माने सुबुं, गाबोन हयथ' बिसोरो लिडार जागोन, दैदेनगिरि जागोन। दा बे दैदेनगिरि जानायनि बिथिङाव माबोरै मा खालामनांगोन, बेफोरखौ गासैबो दिनैनि जिखिनि माने सावरायगिरि बिथांमोना बेनि सायाव सावरायनाय जादों। ना बेथ' इयुनावबो थाबाय थागोन, बे इयुनावबो थाबाय थागोन। जेब्लानाखि जोंहा हमनानै ला कमिटिया जोंहा 6 बोसोरनि उनाव जोंहा कमिटि दानाय जायो। 6 बोसोर कमिटि दानायनि उनाव आं थांनायनि उनाव बेलेग जाय सोद्रोमा, बे सोद्रोमाया जुदि मावसुला जायोब्ला, बे सोद्रोमाया जुदि बेबायदिहाय जुदि अर्गेनाइज जुदि खालामनो हायोब्ला निस्सय जागोन। आरो जुदि सोरबा सोद्रोमा ओरैबायदिब्ला आंलाय माथ्र' माने माबानांगौ, आं मेम्बार जाना थाबानो जागोन, बिदि होनना बुंब्ला खिन्थु जानाय नङा। ज' नैबे बिथिङाव आं बुंनो हागौ जोंफोर एसे मावदों आरोखि। दा हमना ला नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो मैया जेनेबा जालांबाय, दिनै जाबाय, आरो फैगोन माने मा थारिख 27 तारिखै दङ। फैगोन 27 तारिखै उदालगुरिना भेरगाव साहित्य सभाया खुंगोन, बेखौ पुरुना भेरगाव माने खुंनाय जागोन। दा बेबायदिनो जोंनि बेनि उनाव नङाखौ आगस्टआव खुंलायगोन, जोंफोर धमधमायाव खुंहैगोन, धमानिफ्राय बागानपुराव खुंगोन, बागानपुरनिफ्राय जोंहाय जोंनि तामुलपुराव खुंफैगोन, तामुलपुरनिफ्राय हयथ' जानो हागौ माने कुमारिघाटआव जानो हागौ। बेबायदि जोंफोर बायदिसिना बिथिङाव खुंगासिनो दङ आरो। थारमाने बाथ्राया जाबाय ओरैबायदि, दानि जुगाव मिडियानि जुग नङा होमबा, मिडियानि जुगनि गेजेरजों, मबाइलनि जुगनि गेजेरजों बिसोरो बिजाब फरायनायखौनो गैया जालांबाय। बिजाब फरायनाय गैया। जों जेसेबांखिनि बिजाब फरायो बा जों फरायदोंमोन, दानि जाखांबोनाय जायफोर सेंग्रा सिख्ला, कलेजनि जायफोरा स्टुडेन्ट, बिसोर फरायनाया खुब खम। आरो जायफोरा मोजाङैनो फरायदों बिसोर खिन्थु जौगालांदों, आरो जायफोरा माने फरायाखै बिसोर खिन्थु जौगानायाव एसे दबदादों। दा बिनि थाखायनो जोंफोरो बुंबाय थादोंमोन जे जोंफोरो फरायनायखौबो लांनांगोन, जे फरायनायखौबो जों लांनांगोन। बे इन्सपिरेसन जों जगायनो हानांगोन। जोंनि फरायनायथिनि गेजेरजों, लिरगिरिफोरनि फरायथायनि गेजेरजों, बेबायदि मेल मिटिंनि गेजेरजों जोंनि जिखिनि माने इन्सपिरेसन्स, गोहोम जुदि खोख्लैनो हानाय, फरायसाफोरनि गेजेराव जुदि गोहोम खोख्लैनाय, बे गोहोम खोख्लैनायाव बिबानखौ लानांगोन। बेयाव फरायसाफोरनि बिबान दङ, समाजनि बिबान दङ, बिमा बिफानि बिबान दङ, बिनिफ्राय फोरोंगिरिनि बिबान दङ। बेफोरखौ जुदि मावोब्ला निस्सय जोंहा बेबायदि बेले बेजेया फैनाय नङा। ना साहित्य एकाडेमिया खालामाखै, खिन्थु जोंहा मोनसे दङ। एआइनि बे मुगायाव माने डिजिटेलाइज खालामनाय दङ। नै उदालगुरियाव मोनसे माहा दंमोन ना, बेनि नामखौ आं बावगारबाय दै, जा केरानि खासे दङ, बे केरानिया नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिनि माबानि गेजेरजों बिथांमोना एकदम बहुत बिजाब, क'क्राझार कलेजनि बिजाब, क'क्राझार इउनिभारसिटिनि बिजाब, बर' राइटार ससाइटिनि बिजाब, गासैफोरखौ डिजिटेल खालामनानै बिथांमोना दोननायनि बेब'स्था खालामदों। दा बेफोरखौ गोबाङानो मिथिया, दा गोबाङानो मिथिया। जे मोनथिनायनि उनाव हयथ' बियो डिजिटेल सिस्टेमा जाहैगोन आरोखि। आरो बिनि गेजेराव जोंफोर जाय बिजाबखौ नायनो इच्छा, बेखौ जों माबायाव थुबानो, मबाइलाव थुबानो मोनलाङो। बे सिस्टेमखौ खालामदों। आंबो मथा मथि 10-12 खन बिजाब आं सोना दोनदों।